नोंथांमोना स्क्रिनाव नुखाबाय जानांगौ। नोंथांमोना दैजिमानि फिउसखौ नुखाबाय जानांगौ। जों दैजिमायाव फैनानै एसेबां माने मोजां मोनासै आरोना, जेरैबायदि सानदोंमोन बेबायदि मोनासै। जों दायो भुटान गेटसिमसो थांना फैसिगोन। नोंथांमोना आं बे दैजिमानिफ्राय फैफिननाय भिडिअखौ लाबाय थायाखै, मानोना भिडिअआ बांद्राय गोलावद्राय जागोन आरो नोंथांमोना नायनो बर मोनो। बेखायनो आं डाइरेक्ट भुटान गेटसिम फैनायखौनो लाखाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, माबायदि नुयो नायदो। भिडिअआ नोंथांमोन गोथां फैनाया फैगासिनो, थांनाया थांगासिनो, जों थांगासिनो। गोबां मानसि फैदों, बेबायदिनो गोबां मानसि जाफैयो। फैनानै जोबोद मोजां मोनो। भिउवार्स, नोंथांमोन भिडिअखौ नायलांबाय थादो। नै दायो जों जा जायगायाव थांनो नागिरदों बे जायगाखौ मोनसिगोनानो, बारा गोजान गैलिया। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। वाव, जेथिंजायबो गोथां गोथां, फैनानै जोबोर मोजां नाङो आरोना बिथिंजाय, माने फुल अक्सिजेन मोननाय बायदि नाङो। नोंथांमोनाबा माबायदि मोनो मिन्थिया, बा सोरबाफोर फैनानै जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव बुंहर। आरो सोरबाफोर जुदि फैयाखैब्ला नोंथांमोनाबो फैनो हागोन, इन्जय लानो हागोन। नायदो लोगोफोर, भिउसआ माबायदि। अखा एसे हानानै सुस्रानायजों ओरैबायदि साफा नुदों, माने गोथां गोथां। जों दायो थांगासिनो आरो फैनायफोरा फैगासिनो। बारा गोजान गैलिया, मोनथारसिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। भिउवार्स, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनानै फैयोब्ला नोंथांनिसिम नोटिफिकेसनआ सिगांग्रो सहैयो आरो नोंथाङा भिडिअखौ नायनो हायो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर जायगाखौ माबायदि नांदों। गोबां मानसिफोर फैदों, बाइकजोंबो फैदों, कारजोंबो फैदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। वाव, गोथां गोथां। दायो गोजौ गैया दावखोलांगासिनो। दावखोनाय समाव गारिया एसे खस्थ' मोनो आरोना, माने खारखोआ जायो। जेब्ला दाहाय फैफिनगोन ना, अब्लाथ' गारिनि स्टार्टखौ बन्द' खालामना फै, अब्लाबो खोथा गैया। नायदो भिउवार्स, नोंथांमोन भिउसखौ। नै बेनोना गेटआ, बेखिनिजानो थाङो। जोंबो इथिंजानिफ्राय फैदोंमोन। गोबां मानसिफोर फैदों, कारजोंबो फैदों, बाइकजोंबो फैदों, गोबां मानसिफोर फैदों। फैसाय दैया जोबोद गोबाव जाबायमोन, बाट आगोलाव सिङाव हाबनो एन्ट्रि खालामनो हायोमोन, दानियाथ' एन्ट्रि खालामनो मोना कभिड-19नि थाखाय। बेखिनिजाय थांनांगौ। बेयाव थांबाथाय ड्राइभिं लाइसेन्स थानांगौ, हेलमेट थानांगौ। बेफोर गैयाब्ला पारमिसन गैया हाबनायनि। नायदो भिउवार्स, नोंथांमोन भिउसखौ माबायदि नुदों। मोजां नुदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव बुंहर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। आगोलाव जों थांखांबाय, सिङाव हाबोमोन, दाना नाथाय हाबनोथ' मोनखाया, बेनिफ्रायनो फैफिननाङा गासैबो। आगोलाव खेबथाम खेबब्रैसो थांफेरबाय सिङाव हाबनानै। बयबो गावबा गाव। नायदो फ्रेन्ड्स, जों बेयाव बारा गोबाव खालामबाय थायासै, फैफिनबाय आरोना। सिङावथ' हाबनो मोनखाला। नै गारिनि स्टार्टखौ बन्द' खालामना फैबाय जों, बाइक नालाय। कारफोरनि आलदा, कारफोरनिब्ला बिदि स्टार्ट खालामालासिनो फैनो हानाय नङामोन।
To friends, जों जा जायगायाव एन्जय खालामनो फैदोंमोन बे जायगायावथ' एन्जय खालामनो मोनासै, बेखायनो जों मोनसे जायगायाव एन्जय खालामनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। नै बेथिंजाय थाङो पाठशाला जोंनि, आरो नै बेथिंजाय थाङो भुटान गेट, आरो दा जों हाबलांगोन नै बे लामाजों। बे जा एसे लामा फिसा दं आरोना, एसेबां माने हमना मोनस्लाबा बेखैजा लामा नामा, बाट बेखैजा थांबाथाय मोनसे जोबोर मोजां जायगा मोनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, अब्ला मोनथिगोन माबायदि जायगा। जों गुबुनावथ' एन्जय खालामनो मोनासै, बेखायनो जों बेवहायनो एन्जय खालामनो होननानै फैबाय। दा जों हाबलांगासिनो बे नेसनेल हाइवेनिफ्राय एसे गोजान जासाबो। ओमफ्राय नै दायो जों आवगायगासिनो नोंथांमोननो एसे आं भिउसखौ दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना भिउसखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर, आरो नोंथांमोनाबो फैनो गोसो दंब्ला फैनो हागोन। नै भिउवार्स, नोंथांमोन भिउसआ बिदि आरोना, बिथिंजाय बिदि भिउस मोनो। नायदो, गोबां मानसिफोर दं, सेंग्राफोरबो दं, सिख्लाफोरबो दं, बायदिसिना हाबा जानायफोरबो दं, बोराय बुरै। दायो जों थांगासिनो दं, आवगायलांगासिनो दं एसे आगोलाव, मानोना बेयाव गोबां मानसिफोर दं, बेखायनो एसे उसुबिदा जागोनखाय जों एसे आगोललागै थांनानै दुगैहैनो नागिरदों। नोंथांमोना नायबाय थादो, नायदो, गावबा गाव एन्जय लागासिनो। वाव, दैया जा साफा स्राय स्राय बोहैगासिनो, बयबो गावबा गाव एन्जय लादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, आरो भिडिअखौ दिनैसो गोदान नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ हगारोब्ला नटिफिकेसना नोंथांनिसिम सिगांग्रो सहैयो आरो नोंथाङा भिडिअखौ नायनो हायो। बेफोरबायदिनो जोबोर मोजां मोजां भिडिअ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। नोंथांमोननि अननाय मोनोब्ला आं हाजासे नाजागोन मोजां मोजां भिडिअ लाबोनो। खालि नोंथांमोननि अननाय आरो सापर्टल' नांगौ। नायदो, आंथ' बारखांबाय, आंनि लोगोफोराबो बारगासिनो। बिसोरो सोरबा सोरबा बारनोनो गिदों। बारनोनो गिदिं नुवाखै। दायो आंनि लोगो सासेयाबो एसे गिदों, जेनथेनसो बारबोदों, गोलैसि। नोंथांमोना स्क्रिनाव नुखाबाय जानांगौ। गैला बेसेरायाबो, लंपेन्टआ सिजोबथारबाय। वा, सिख्लाफोरा मालाय माबायदि आइडिया बाहायदों। वाव, गनजोंसो बारलायबावदों, नुदोंना? नै दायो जों बारखांबाय, दानिया थांगासिनो एसे आगोलाव। एसेल' आगोलाव थांना दुगैहैनोसै आरोना। Finally viewer, dugain na kanya, dugain naman yarway, nagkanga nagkakay dyan ang screen out. Wow, saan nag-isa
दै गिसिजों ओरैबायदि मोजां जाखादोंना दुगैनो ओरैबायदि साफा दैया बाहानिफ्राय बोहैबोनाय माबायदि एन्जय जादों नोंथांमोना। आंनि भिउवार्स नोंथांमोन जों दुगैखांनानै बारा गोबाव थाबाय थायासै फारसेथिं ओंखामबो उखैनाय बायदि मोननायखाय जों न' फारसे थांनो होनना सानबाय। बारा गोबाव खालामबाय थायासै दानिया जों थांनो ओंखारबाय। बाय बाय असम प्लेस। वाव फिर मिलेंगे। भिउवार्स नोंथांमोन दानिया जों न' फारसे थांबाय दं। लोगोसे लामायाव बहाबा हटेलफोर मोनोब्ला जों जालांनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। फाइनालि फ्रेन्ड्स जों हटेलखौ मोनबाय। लोखि बाजारनि हिमालय हटेलाव जों हाबफैबाय। हाबफैनायखौ आं बारा दिन्थिबाय थायासै नोंथांमोननो भिडिअआबो गोलाव जायो आरो उखैनायबो हाथारला, बेखायनो जों डाइरेक्ट जाखानायखौ खिन्थिबाय। नायदो। हटेलाव जाखां लोंखां दानिया जों न' फारसे थांगासिनो। आं दानिया न' फारसे थांनाय भिडिअखौ लाबाय थालिया। दुखु दायाथ' मानसिया बयहाबो थाखायो, बेनि गेजेरजोंनो जों इन्जयबो लानांगोन। बिदि नङाखि इन्जय लाबाय थानांगौ। लोगोफोरजों बेफोरबायदि बेरायनायनि गोजोननायानो आलादाखा आरोना। जायफोर बिथांमोना बेरायो बेफोरबायदि बिथांमोना बिनि गोजोननायखौ मोनथिखागौ। आंनि भिउवार्स नोंथांमोन 15 आगस्टनि दिनखौ जों बेबायदि लोगोफोरजों बेबायदि इन्जयजों बारहोबाय आरोना। जोबनायाव आं बेखौनो बुङो जे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच। भिउवार्स नोंथांमोन हेपि इन्डिपेन्डेन्स डे नोंथांमोननिसिम। जय बर' हारिनि जय हिन्द।